So guys, hello and good morning from Jonai. So guys, जोङो दिनैहाय बगिबिलाव खनसेबाव आरोबाव गिदिंनो नायनो थांबावनो नागिरदों माने मैया जों साथिंसो फैदोंमोन ओमफ्राय दिनै जोङो सिमथिं हाबनानै एसे फट'शुट खालामहैनो आरोना ओमफ्राय जों दा थांगासिनो मैयानि गुलाबाला लामाजोंनो So guys, बिदिब्ला साथ'नानै बया दुला So guys, जों मैयानि जुन कारें ना मा होनो सगाव मोनफैफिनबाय आरोना मोजाङै मिथिया आं नामखौ So guys, बेनो सगा नैयाव ब्र'मोनखौ लोगो मोनफैबाय आरोना ब्र'मोना नेनानै दंमोन ओमफ्राय ब्र' मोजां मोनदों गाहाम मोनदों लोगो मोननानै बिथांखौ ओमफ्राय ब्र'नाबो चेनेल दंनो चेनेलनि नाम चेनेल माने जों सानैनि दा बड' गायनै सानैजों जमा नोंथांमोना बिथांमोननिखौबो नायबानो जाबाय आरोना गाइस Aku sih masuk. Kita lain. Mina besar, ikut besar. So guys, today I'm 220 rider. Purno broni bike ke salai darna dini. Ise exchange खालामनो position ke माने मोनसे position आव सलायबाय थानाय जादोंना एसे बडिफोरा पेन जायो ओंखायनो position change खालामदो दिनै Purno bawah थांनो Purno माजोन bawah थांलाय Purno माजोन Bamaलाय bawah थांनो नोङो नोंसा बाबानो खोन्थानाय दं आं दायो So guys, look at the beauty of the nature and it is very beautiful Manis, nila-nila Guys, nila-nila happening Madi mana ke? Guys, nih ya Semen river, narna semen desa Ay, jing tren karo boya hidaya Tren je thang naman ba hidja margin deh kintu Malah bagas apa? Kuari dong tren yo Sila Padhar थांगासिनो आरोना माने याव मोनसे मन्दिर जोंनो याव मोनसे लिकाबालि होननाय जायगायाव मोनसे मन्दिर दं आरोना बे मन्दिरनि नामा मालिनि थान होननानै खोनादों आरो माबायदि नुफेराखैबो ओरैनो फट'फोरखौ सार्च खालामना नायनाय जायाखै ओमफ्राय दा थांनानै नायनोसै जायगाया माबायदि नोंथांमोननोबो देखायनोसै So guys, जोङो दा फैयै अरुणाचल मोनफैबाय आरोना जोंनिया Upper Assam ride ल'मोन प्लेना किन्तु एडिशनेल एड खालामना होबाय माने जोंनि राइडानो एड जालांगासिनो नै दा जोङो अरुणाचल मोनफैबाय आरो So guys, ध्रुव ब्र'मोना याव सेन बोनो थाबोदोंमोन ओमफ्राय लामाया एसे गलमाल जागासिनो बारा मिथिया जोंबो बेखौ उनाव थाबोनायफोरासो मिथिगौमोन ओमफ्राय थेवबो
गुगोल मेप नायनानै थांगासिनो आरो गुगोल माटानि भरोसा लानानै स' गाइस एबार दावखोलायबाय नै देन्जार ओइ लामा फाहामगासिनो थेवबो होलांनोसै मालिनि थान मन्दिरावलाय थांगासिनो जोंना पुर्णब्रनि बाइकआ सिगाङाव माबा गैला हाथा गैला ओंखायनो एसे स्लेट जागासिनो मावगासिनो गारिया बयानो थेवबो 220 जस बिदिनो ना wow off-roading bidiनो नामा जोंना लामाया उल्टा पुल्टा जागासिनो इदि नङानो गाइस गाइसिनो नै गाइस नोंथांमोना नायनो हागोन नै जोङो मोनफैबाय मालिनि थान आर्किअलजिकेल साइट एन्ड टेम्पोल नेयाव बर्डआव लिरनाय दं आरोना बर्डआव लिरनायखौ होनबाय आङो ओमफ्राय नै गाइस दैनो खोमा ना नै गाइस नै बेनोनो जायगायालाय हिट आरो ओइनो गाइस नोंथांमोननो देखायनि र' बाइकखौ पार्किंआव दोनग्रोनि स' गाइस जोङो दा मोनफैबाय आरोना नै मालिनि थान ओमफ्राय पार्किं प्लेस बियो ओमफ्राय नैथिंजाय दखानफोर दं आरोना बिबार माबा माबिफोर मोनगोन ओमफ्राय मन्दिरा सायाव दं मन्दिरा ओमफ्राय नै ब्र मोना दासो मोनफैदो जों मोनफैग्रोदो आरोना दहायनो जों फार्स्टखा स' गाइस नै मालिनि थाननि गेटआ नै बेनो आरोना बरियानो गाइस नै नोंथांमोना नायनो हागोन राज फुजानि बायदि होना दोंनियाव ओइ बोसोरनै जाबाय गाइस राज फुजा नुया ओमफ्राय नै इयाव देन्जार राज फुजा बायदि होखानाय दोङो राज फुजा नांलाया इयाव पुरा नुखादो एबार जों राज फुजा नायला जायाबाबो टेनसन गैला नै जों नुखाबाय राज फुजानि गाइस वाव दा ग'स्ट इज भेरि बिग एन्ड दैट इज समथिं हेपेनिं गाइस मायबा मायबि लिरनाय दं सोरबा फरायनो गोसोबा फराय नै गाइस इयाव फुजा जायो आरो ओम नमो नमो स' गाइस भिडिअखौ मबाइलजों बानायनांगौ जाबाय मानोना बेयाव केमेरा एलाउ गैयानो माने केमेरा जुदि बाहायोबाथाय नोङो एक्सट्रा फिस होनानै भिडिअखौ बानायनांगोन बेनिखायनो जोङो उपाय गैयिनि थाखाय मबाइलजोंनो भिडिअ बानायबाय गाइस नैला मन्दिरा नैनो आरोना नैबे मन्दिरखौनो होनो मालिनि थान नै सान्दुंआ एसे माबा जादो नै गाइस बरिया साउथ इन्डियाननि फिल्मनि बायदिलाय नै गाइस मा होनो इयो फुजा जायो इयाव लायन दोंलायो मैदेर दोंलायो खुन्था दोंलायो ओमफ्राय नै डिएन ब्लकबो दोंलायो गाइस नै इयो बुस्थुआ हा सिङाव मोननाय बुस्थुनो आरोना नैफोरो नोंथांमोननो देखायनि नै इयाव नै गाइस इयाव माबाफोरखौ मा होनो लटास बनायना दोननाय दोङो नै आगोलनि मानसिनि माने बनायनाय आरोना इयो अन्थाइखौ दानख' बनायनानै इफोराव जि बुस्थु मोन्दोंमोन इफोराव बरियानो साजायना दोनजोबदो आरोना गाइस नै नोंथांमोना नायनो हागोन आं फारसेनिफ्राय देखायलांनि नै मा दों नै लुकिं very historical place here something this Khetra also have here what is this man Ganpati Bappa is here this is Bhagavan this is also Bhagavan all are Bhagavan Murti happening नै गासिफोरबो आरोना नै मन्दिरा जि गोजौखा नोंथांमोना सिखाव खावखुमानानै केमेरा साफायनो सानदोंबा नै इयाव सिसि केमेरा दंजोबो हमजागोन नै गाइस अ माय गड जागाखौ फैनानै बिराद मोजां मोनदों आरोना बेफोरबायदि हिस्टरिकेल जागा माने आगोलनि बुस्थुफोर जमा खालामना दोनदो आरोना बेबायदि आगोलनि बुस्थुफोरखौ हायोबा जमा खालामना दोनबा मोजां आरोना होमबानिया टुरिस्ट एट्राक्सन प्लेस मोनसे बनायनो हायो नै पुर्न माहाजोना जोंनिया ब्लग बानायगासिनो
गाइस मन्दिरा इनो आरोना बया गोजौजों सिङाव हाबथ'लायला माने गोलोमजोबदो ना नोंथांमोना नुखादो जोंनि अबस्थाखौ माने जेकेट गानना फैदो गरमाव गोलोमजोबदो ओमफ्राय इदिबा बोरैबा नाङो आरोना मन्दिरफोराव हाबनो थेवबो जायगायाव इदि मन्दिर थानाय जायगायाव फैनानै शान्ति नाङो नै गाइस मन्दिरा नैनो आरो स' बिदिब्ला जोङो लकेसनखौ चेन्ज खालामसै स' गाइस जों दा अरुणाचल स्टेट सिङाव दङ आरोना अरुणाचलनि जोङो मोनसे जायगा नायनो फैदो मोनसे दालां नायनो फैदो मा दालां नोंथांमोना नुगासिनो दसे उनाव बया मेंदों ओंखायनो आं दिनै जबाय आरोना इमान दिन बाइक सालायबाय थादों जनो मोनथाराखैमोन दिनै बरियानो जबाय आदानि अननायाव बरियानो पुर्न महाजन So guys, we have reached our destination. This is very long and wire is also very lamba. So guys, we have come here in Arunachal Pradesh. This is the bridge which reaches here to here, and here is Trubozit Bosumtari. No, sorry. My apologize, guys. My apologize. He is Trubozit Narzari from Borma Koklabari, Baksa district, Assam, India, Bharat, Meghalaya border. Yes. And he is the guy who is riding my bike, Purno Mahajan. He is Purno Mahajan. Why you sabi off? No, it is means. Bokor-bai kertai. Oh. Guys, जों एमान दिन बेरायबाय किन्तु दैमानि दै दांनो मोनाखैमोन आरोना बया दिन बेरायबाय दैमाबो बारबोदो किन्तु दैमानि दै दाङाखैमोन माने बया गोदोर दैमा मोनदोंमोन माने थांजानाय दैमा मोनाखै ओमफ्राय दिनै गाइस नै दैमा मोनबाय आरोना जेब्ला अरुणाचलाव हाबफैबाय जेला अरुणाचलनि दैखौ दांना थांनोसै आरोना मा होनो गाइस नै गाइस अरुणाचलनि दैमा बरियानो मोखां सुनसै आरोना अरुणाचलनि दैमाजों बरियानो ठंडा भाई बारा ठंडा नङा दसरिया नै पानी हो गया सो गाइस नै बे ब्रिजआव फैनानै बया हिट मोनबाय आरोना ओमफ्राय जों दा एबार सायाव गाखोनोसै ब्रिजनि सायाव ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नै बेफोर पाहारा माबानि पाहार आरोना अरुणाचलनि पाहार जों अरुणाचलावनो दंखायो ओमफ्राय थेवबो नैबो पाहाराबो अरुणाचल गोलैयो आरोना अरुणाचलाव गोलैयो माने अरुणाचल स्टेटआवनो दंखायो जोङो ओमफ्राय दा बगिबिलाव खनसे थांबावनोसै ओमफ्राय एसे फट'शुट खालामनोसै आरोना गाइस नै गाइस याव मानसिफोर थाबायथिंगासिनो जोंबो थांनोसै सायाव गाखोग्रा लामायाबो डेन्जारसो वाव वानसबाव सिङाव टाब्लं थांबा गैला गाइस नै नोंथांमोना ब्रिज सानि भिउखौ नाय बया हिट ब्रिज सायाव थाबायगासिनो गाइस नै बरिया हिटनि मावना मावा ब्रिजआ मावा दस मावनाय नुयोमोन मावा दस बारा नै गाइस ब्रिजआ माराम खाजोब्बाय ओइनो गाइस इनिफ्राय नायनोबा भिउखौ बा डेन्जार ब्लां बारनांदो बया हिटनि नोंथांमोननोथ' देखायाखैमोन आङो सोरानाव थादोंमोन नै गाइस नै आब'मोननाव थादोंमोन आङो आब'नियाबो चेनेल दङ बहुतानो सिनायखायो जानांगौ MB गावरे मा होननाय नोंथांमोना नाय आब'आबो ब्लग भिडिअ बानायो ओमफ्राय थानानै जोबोद मोजां मोनदों आरो आब'मोननाव गाबोन थांसिगोनसो आरोना इसोरो सबबो माने आं एफाथाब थांनो गोसो गैयामोन फैनायाबो बिराद हाखु दाखु फैबाय नालाय इसोरो गोबावबो थालांनो हाला जायगाफोरखौ बारा देखायनायानो जादियासै ओमफ्राय जोंनाबो दा एसे आरो इसोरनाबो कलेजफोर दङनो ओंखायनो इसोरो थाब थांसिगोन ओमफ्राय उनाव नेक्स्ट बाराव फैबा एसे गोबाव लाखिनोसै आरो इसोरखौ जोंनिथिंबो थांनांगोन जोंनिथिंबो थांनानै बरियानो बेरायबानो जाबाय आरो दे होमबा थांसै मोनाबायबो औ दे दलङा मावलायो गाइस बरिया हिटनि नै खेंख्रा खुंख्रा जालायो फार्स्ट टाइम दिनैसो गाखोफेरदों आं इदि दलङाव वाव स' गाइस फैयै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो आङो फोजोबनो सानबाय मानो होनबा सानाबो हाबबाय ओंखायनोथ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गाबोन जोङो एडिशनेल अरुणाचल
बबेनि थांसै साला आं जनानै ओइ फोजोबथ'वाखै फै